ओइ खेला मानायगोन र' दा फैदोलाय मानखोदोलाय लामायाव अबस्थायानो गैया माथो हा आयौ गालाजोब्बाय आयु खारना हो होमबासो हाग्रा गोजा दंफां बिलाइ गोरान गोजा ओइ नैखौसो लांदाङा अबे ओइ नेवलाय खारबाय बालायहाय खारबायलै बारलाबायनानै डाइरेक्ट ओइलै अबेलै मान्दाब मासेल' नङा ओइलाय ओइ दंबावो नै ओइलाय बास्लायबाय ओइलाय मान्दाबसो गाजा बरिया ओइनै सेर ओंखायथ' हारसिं मालै अह' नैया मानसि दं जों सिगां नुनाय नङायनो आरो हाबफै नोरै गोजौआव गाखोबाय जोङो ओइ मानसिया गारिखौ गाहायावनो बोखादों गारिखौ औ जानांदोंसो होमबा सानैजों थायो नामा सानैजों थायो बेरायदोंमोनलै मैदेर फैया ने फैयोलै बे साननैसोल' गैया जारलाथार साननै जाबाय ने सानथामसो दाख्लै दंमोनलाय बालु फैथारो नामा मानै माथाम खाव दंलै सेनखौनो बोख्लायखांबाय बेखौ सिफायजोब्बाय आन्दाज मोननायनि जों गेट होबाय गोदो बायजोब्बाय माबाफोर खेथि मावो नामा माबाफोर खेथि मावो बानलु गायनांगौ नै बानलु हालेवनांगौ हालेवनो गोनोखो बानलु फुलि जायाखै मोसौजों हालेवफैयो औ लाबोनो हायोना लाबोयोलै मोसौजोंनो हालेवयो फरायनायफोर दं साहा नांगौ जायोना जों लानो हागोन दै मोनबा दा नागिरगोन र' दैबो गांबाय जाला
हा ओं ओरैनो अ इयो दुन्दिया माथो सामथाइ बायदिसो नुबाय आं नै दुन्दिया बिराद गुवार माथो ओइ थारासिम दंखायो इयो नै खमाया गाखोलायबाय बेसेबा गोजौआव मेंबाय मोसौफोरसो लाबोयो नामा एब्राय जोंलाय हाद्रि गोजा ओंखायनो ब्रां ब्रांनो औ गोजौ जायगाया माबायदि लांदांखा बिराद दुरबल जाबाय बिसाङा ओंखाम सोंखाम जानो हायाखै ओंखायनो दुरबल जाजोब्बाय गारमाया साजोबदोंनो खमा राजा है एसां गोजौआव थाया बियो बैलायलाय बेनो इनो गयो मैदेर खमाया मैदेर खमायलाय नैफोरो ओइ माबा फार्स्ट टाइमावल' ज्राम मोनो इयो नैबेयो दांफैलाय सोरबा थुयोल'लै जेबो जाया नै हाजोनि दैखौ लोंनांबाय जोंना गारमाया जेबो मोनाखै दा